बे 5 बोसोराव जेनेबा इउपिपिएल सरकारा जोंनो जेरैबायदि सिमा बारायनानै होबाय, जोंनि गहपुर ओनसोलखौ बिटिआरआव सोसनबाय। दा बे हिसाबै जोङो फैगोन दा बे 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल दोलोखौनो जोङो रुजुगोरा सारखौनो जोङो देरहासार खालामहरगोन होननानै जोङो सिद्धान्त लानाय जादों आरोना। दा जों बे 5 बोसोराव जेरैबायदि जोङो प्रमद बर' सारखौ मावनाय नुदों, बे 17 बोसोराव बिपिएफ दोलोआ जोंनो जेबो मावनानै होआखै। जों बेखौ माने रायजो राजाफ्रा बयबो नुखादों आरो जोङो दा बे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल दोलोखौनो जोङो देरहासार खालामहरगोन होननानै जोङो रायजो राजाफ्रा मोनसे माने जोंनि गामियाथ' दायो 100आव 90% जोंना माने इउपिपिएल दोलोआव जोङो जगदान होनानै दं आरो दा नोंथांमोना नायनो हागोन। दा जोङो दा माने बे जोंनि रायजो राजाफ्रा बेसेबां दङ बेखौ जोङो दा बे नुदों। दा जोंनि इउपिपिएल दोलोआव जोंना माने बहुत मानसियानो माने जगदान होनानै दङ। दा बेखौनो जोङो माने खौसे जानानै दङ जोंनि गामियाव। गासिबो माने इउपिपिएलआवनो भटखौ होगोन होननानै बयबो थांखि लानानै दङ।